दख्लाजोंलाय एफा नायदों दे नोंसोर आंखौ गोसो होनानै नोंसोर मानो आंखौ बेबायदि नायबाय थादों हो मानो जेबो होनाखैब्रा माने सारा सथां फाख्रा मिनि लाइफआवदोंसो हाय आयै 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 खिथुआव जे अर नांनानै दङ हा खिथुआवथ' अर नांना दं बेखौ गम गैया नामा अमा राजायालाय कुकारसो दालि रुजाग्रा ओंखाम संजाग्रा नङा होमबा बेनिखायनो खिथुआव अर जोंबाबो खुगाथिंजाय सिटि बाजिबाय थायोब्रा इना फेस फेस फिस फिस फेस फेस होनलायनाय सिटि बाजिनाया कि पप' होनो खोनाफेराखै आं हाबां नोंलाय मालाथो ओंखाम संफेरग्राब्रा नों नुदों आरो आंखौ ओंखाम सङो ना सङा बमब्र साला जाबायलै जाबाय इदिनो प्रब्लेमानो खर' हाजो थिखांना लानाय बायदि मोनदों आरो नोंसोरो सिटि बाजिनाय ओंखाम ओंख्रि संनायनिसो दावराव जालायगासिनो मा खालामो माबा खालाम मिथिबाय मानसिफोराबो फैजोबबाय हाबायाव थाब ओंखारलाङाबा नोंसोरो अमा राजा सोमसोखौलाय फन खालामदोंना खालामाखै नोंलाय आंनो भाइमोन सोमसोखौ आं कलखौनो खालामनो हायाखै लाजिनायजों आं मा मोखां दिन्थिनोसो सानबाय खिन्थु आं बिराद मोजां मोनोलै भाइमोन सोमसोखौ आं बिराद गोसो मालाय सिख्लाजों आं दसेल'सो रायलायो थेवबो सोमसोया आंनि बिखा खनायाव बिख्लो खनायाव उथुमै खाथियाव दोनो आं इखौ रावखौबो जायगा होआ आं आंनि उथुमैयाव आंनि आमाय थुख्लुआव जाबाय दा माथो मानबायलाय लांगोन नोंना रावफोरा जाबाय दे राजा नोंखौ गारनानै आं बोरै थांना थानो नों बेलेगजों जुलि जानायखौ आं बोरै नायना थानो हानो अमा राजा हे गसाइ अमा राजानि जुलिखौ जेरैबाबो हमथाना होना आं अमा राजाखौ मालायजों जुलि जाना थानायखौ आं नायना थानो हानाय नङा आं सहायनो हानाय नङा गसाइ नोंनिफ्राय जेबो लुबैया खालि आंनो अमा राजाखौल' नांगौ आरो बिनि आंखौ मोजां मोननायखौ नांफिनगौ गोदो जेरै अनोमोन बेबायदिनो मोजांबाबो गाज्रिबाबो अमा राजाया आंनिखा दा गाबबाय थाबा जानाय नंला जानांगौ अमा राजानि हाबाया मालाय जानानै थांहांबाय आंलाय बेयावलाय गाबबाय थानानैलाय मा मोनो इसोराबो आंखौ नायफिनखाला आं मिथिखाबाय दैमायाव थांनानै थैहैनोसै आं र' होमबा आं सोमस्रिखौ फन खालामनि हेलौ नार्जि बुदां बहा दं नों सोमस्रि आंलाय बहा थानो आंलाय जि जायगायाव थांनो गोनांमोन बे जायगायावनो थांनोसै आरो नोंसोर मोजाङै थादो सोमस्रि बिदि जेबो गाज्रि साननाय फैनाङा मिथिबाय नों जेखौ सानदों बेखौ खालामनाङा मिथिबाय ना आरे जों थांगासिनो दङ र' नों दसे थाथ' बहा दं नोङो दैमा खाथियाव होनदों नामा आं दैमा खाथियावनो दङ दे होमबालाय नोंसोर थाब फैदो नङाबा नोंसोर आंखौ नुनायबो नंला र' जों थांगासिनो दसे सम हो दे जोंबो एसे प्रब्लेमाव गोलैनानै दङ अमा राजाखौ जोंबो लांनो नागिरगासिनो हायोबा नों फैनो हागोन नामा हाबाथिलिसिम आं हाबाथिलियाव थांनानै मा खालामनो हो जायखिजाया फैल' नोङो मिथिबाय जों अमा राजाखौ जेरैखि जायाबाबो लानानै थांसै नोंनिबो हेल्प नांगौ नों थाबैनो फै दे होनबा थांगोन आं थांगासिनो आङो आरलासो जागोनलै मोनसे प्रब्लेम जोबबा मोनसे प्रब्लेम जोबहांबा मोनसे ग्रोब जागासिनोलै माथो मा जाखो नार्जि बुदां माबालै सोमसे गोदाव सोराव खोथा सानलाबायबाय थादों आं ओंखायनो लिंहरस्राबाय हाबायावनो मानो लिंहरनांगौब्रा आंनि बेबायदि अबस्थाखौ आं सोमसिनि खाथियाव आं नुजानो हायालै लाजियो आं मोजांसो बुंदों नों अमा राजा साला लाजिनो रोङोबालाय मानोथो मोजां खामानि मावना दिन्थिया नों मोजां खामानि मावना दिन्थिनायमोनबालाय दिनै एसेबां गिदिर प्रब्लेम जानाय नङामोन मिथिबाय बेसेरा हांग्रि मोनदिया मा जानांगौ दे मा जानांगौ मा जानोखाय हांग्रि मोनदियालाय आंलाय माथो बेखौ जेबोखौनो खालामखायाखैलाय बेखौथ' आंबो सानदों बेबायदि नुवा खोनाया जोंनि साननाय मथेजोंल' साननानै मालाय सानै मानसिनि लाइफखौ जों बेबायदि बरबाद खालामनो हायाना थैस' थांस' रुजु रुमु रायजो जालायनायनि खोथा दङ बेनिखायनो जों सानै मानसिखौ बेबायदि नारा नाथा जुजिनानै जों बेबायदि हाबा होनो हाया जों हाबा होगोन नाथाय बिसोर सानैनि लाइफआ मा जागोन बरबादसो जागोन जेराव खुसियानो गैयाबा संसार जानानैलाय मा जाबावनो संसार जानायाव खुसिबो नांगौ नांलाय खमलायनायाबो एसे थानांगौ थेवबो असान्थि सामफ्रामबो बेफोरबायदि खालामनानै होयोब्ला जोंहाबो मोजां जानाय नङाना बिनिखायनो सैथोजोंसो जों लोगो जानांगोन सैथोखौसो जोङो फोरमान होनानै जोङो थांनानै थानांगोन नङा होमबा जुदि जों नंखायखौसो देरहाहोयोबा नंखायासो जेब्लाबो जै जाबाय थागोन बेनिखायनो सैथोजों जों आगान सुरनानै अमा राजानि हाबाखौ होबथानांगौ आंथ' अमा राजानि साइड लाथाय आं हांग्रि मोनदिनि साइडसो लागोन बेसेरानो बिनि लाइफखौ बरबाद खालामना होनो हाया अमा राजानिया जि जाय जाथों ओंखायनो आं हाबाखौ हांग्रि मोनदिनि जानानैसो हमथानो फैदों अमा राजानि जानानै हमथानो फैयाखै आं
ओइ दुमफाव जेरावबो हिसाब खिथाब मानो लाबाय थायोब्रा दे देनांनि हाबायाव आं मोसानो हागोन आं थिगसे ओइ नोंनि मोसानायखौ नाङा माथो आंनो खामानि मावनो थांनो ओंखाम खालाय गारना होग्रा मिथिबाय ब्रो अमा राजा आरो खैना गोदाना माबार हाबा दाननांगौ टाइम जाबाय माबार आदै अमा राजाखौ लांगासिनो दं र' होननानैनो रदलांगासिनो दं दाउ बिमाफोरबायदि थाब फै जागोन दे दा मा खालामबावनांगौलै माथो हान्थुमानि खिला खुन्थिमानि लोगो लोगोसो मावबायलै आंनालाय मा खालामबावनो ब्रा आंजों आखाइ हमलायलाय थांसै जा सानैबो थोद स्वाद बम्बासला आंनि खाथियाव दाथालै एसे डिसटेन्स मेन्टेन खालामब्रा ससियेल डिसटेन्सिंखौ मिथिया नामाब्रा नोंलाय दे होमबा बिसोर सानैया थांबाय थाथोंसै बाहेर गेटआव दा नोंसोर सानैया खैना गोदानजों थायथ' थां जोंखौ बेबायदि ज' थानाय नुबा एसे दाउट जागोन रायजोफोरा दे होमबालाय आङो जेबो दायखौनो मावथाराखैमोन थेवबो मानो मानसिफोरा बेबायदि सानो नुवा खोनायागारानो गावनि साननायजोंल' मानो मालायनि लाइफखौ बरबाद खालामनो सानो आंहा फरायबावनांगौ कलेजाव थांनांगौ आं दादा हाबा जानो गोसो गैथ'आमोन ओइ हांग्रिमान्दि मानो गाबबाय थादों गाबनाङा आब' हाफां आं मा खालामनांगौ बुंलाय देलाय मानिफ्राय मा जालांखो आं गावबो बुजिला आंनि दायबाबो आं सिमान जागौमोन दायखौनो मावागारानो आं मानो हाबा जानो आब' बेल' नंगौ मानसिफ्रा मालायनि लाइफखौ सानफाथारा गाव गावनि गोसोनि बायदिल' जाजानो लुबैयो मानो आंबो मिथियाहाय आगै मा खालामनो आरो समाजानो बेबायदि साना हौवा बिजिरदोल' सैथोआ बेसेबां सैथो बा नंखाया बेसेबां नंखाय बेखौ बिजिरनानै नाया खालि सा साज्रांजोल' आरोना माथो खालामनो आरो थेवबो नों सिन्था खालामनाङा मिथिबाय सब थिग जागोन आगै माबायदि थिग जाबावगोन दे रायजोफोरानो बुसे बुनानै हाबा होनो नागिरबावबाय जोंखौ बुनाया थोआसै आरो हाबा होबावनो नागिरबाय जोंखौ आगै माथो खालामबावनो आरो रायजोनि खोथा मथे सलायाबाबो जाया माथो खालामनो आरोना थेवबो जों सैथोजों जुजिथारनांगोन सैथोखौ जों देरहाथारहोनो नाजानांगोन मिथिबाय नोंबो गिनाङा आगै मिथिबाय दा जोङो जि जायो जाथोंसै अमा राजायाथ' खारखोमा लांबायानोसै दा हौवा गोदानथ' गैया आरोना दा रायजोफ्रा माबा मोनसे सोंबाथाय आरो माबा मोनसे मिथिं जाबावबाथाय नों एकदमबारे सैथो खोथाखौ बुं गिनाङा आरोना जियानो जायाथों माने नों सैथो खोथाखौनो बुंबाय था मिथिबाय हांग्रिमान्दि माखौथो गाबबाय थाखो आंथ' नोंखौ हाबा खालामनो नागिरखाबायना ओइ सन्तला मोजांसो बुंदों नोङो खाब्लाब्ला दासो अबेनिफ्रायबा फैनानै नोंलाय माथो जौ फैनानै फेट्टेंनासो दङमोन ओइ अमा राजा मोना आंखौ थिगसे नारें लोंहोबायब्रा नारें बिदै सेबोनानै गोबानानै स्रां मोनबाय आं दायो जौनि थाखायनो थैगोन नों मिथिबाय सन्तला जौजोंनो नों लोगोफोरजोंबो बेबायदि बुरखायजायो आरोबाव नोंखौ जौनि थाखाय मा खालामनो खिन्थाय बेखौनो खालामगोन माथो नोंलाय गावनि हिनजावखौबो देनां बन्दकसो दोनगोन नों माथो बे सन्तलाया जौ फाग्ला जानो हागौ नाथाय अनसुला हिनजावखौ आं बिराद अननो रोंगोन आं नोंखौ अनगोनब्रा हांग्रिमान्दि नों सन्तला जौनिल' हाबा खालामनो नागिरदों दा नोंलाय आरो बेसे गोबाव नेबावनांगौ जाखो हाबानि टाइमाथ' जालायलांबाय हाबा दाननांगौआ हौवा गोदानबो ओंखारबोला हिनजाव गोदानबो ओंखारबोला मा जाखोलै बेनोथ' जाबाय नोंथां मा खालामदों बिसोरो हाबासो सानदों नामा गारनायाव गैया जोङो बेबायदिखौ हाबा होथारनांगौ औ हाबा होथारनांगौ हाबा होथारनांगौ बिदि मानसिफोरखौ आयौ माथो बयबो हाबा होनोल' ओंखारबाय अमा राजाखौलाय दालाय मा खालामगोन दे माथो अमा राजायाबो ओंखारबोला ओइ बम्र दख'ना गानना लानानै गावखौनो हिजा बायदिसो मोनलागासिनोलै माबा आसुनालाय ओंखारदोंना ओंखाराखै आरो ओंखारदोंबा माबायदि ओंखारदों दाद गोदाव सोराव साला माबोरै लांदोंलै बाथ्राफोरखौलाय थां होगारगारखौलां दानो ओइ साला स्वाद अमा राजा साला बांद्राय उस्तादि देखायनाङालै बांद्राय उस्तादि देखायबा मा जायो मिथिबाय 100टा मोसौ जाबाबो बै मोसौ जाग्रा मोसाया गावबो मालाबा जाजाफिनोनो मिथिबाय नोंनानो इदि जादों दिनै आंनि बिफाथां बिमाथां बायदिसिना खोथा बुंबाय थाना लियाव थुमाथु माबा थानो बासोबाय आङो हाबानि मेथाइफोरखौबो खोनासंनो बासोबाय आं हिनजाव बायदि एकदमबारे खालें खुलें थाबा मिथिबाय एकदमबारे लटकी छटकीनो अके बस खैना गोदाना फैग्रोबाय माथो बिनिफ्रायलाय हौवा गोदानालाय माथो दाबो नुजाफैयासै बेथ' खैना गोदान नङाहाय बोरो खैना गोदाना मानो दाबो लिंहराखै नोंसोरलाय सोर आं थास' फाग्लि थरायना थास' फाग्लि सरगियारि आयौ माथोलाय माथो अमा राजानि बायदिसो अमा राजासो नामा बेलाय दख'ना गानलायथारदों माथो मानो गानदों बेलाय औ बे थास' फाग्लिसो आंनि गार्लफ्रेन्ड साला नोंसोर जेरावबो जरा हाबा हुखेबो जरा हा पार्कफोरा थोआ नोंसोरनो हाबा हुखेबो जरा बेरायनो बिदि लाजिया नोंसोरो
आदै जरा जरा बेरायबाबो जेबो नङा दे खालि गाज्रि खामानिल'सो मावनाङा दा खोथा बुंबा बांद्राय लेक्सार होनाङा बेयाव जायखिजाया हौवा गोदान हिनजाव गोदाना लिंना लाना फैदों गोख्रैनो माय राजा you are so sweet मिन्थिगौ अमा राजा नों आंखौ गारनानै थांना थानो हाया अमा राजासो नों अमा राजासो नोङो बाव बे खैना गोदानासो दख'ना गाननांगौ नों मानो दख'ना गानदों मासि जाम बिदि बे सोमस्रिया आयु थिगखौनो खालामोलै मालाबा अमा राजाया बेखौ आलासिलाय खालामनाया साला इमान जाम्बि नायो आइ सिख्ला सोर नोंलाय आं अमा राजानि गार्लफ्रेन्ड आइ हाबाब साबबोसे गार्लफ्रेन्ड दं नोंहालाय साबबोसे गोसोथोनाय हिनजाव दं अमा राजा साबोसे फैयो गासिखौबो हाबा होजोबनांगौ बेनो अमा राजानो गैया बिदिया अमा राजाया लाजोबबा जों माखौ मोननांगौ जाखो आच्छा सिरिथा अमा राजा नोङो हाबाखौ खालामा होननानै नोङो बेबायदि थांखुमानो नागिरदों नामा गवा नोङो जोंनि मेगनाव हाद्रि बाला सारफोबा जायाथ' जोंबो गारनायाव गैया हाबा होथारनासो गारगोन जों नाथाय अमा राजायादि जेबो खालामाखै मा फोरमान दं जेबो खालामाखै होननानै मानोना बै सानखालि आंबो बिसोरजोंनो दंफायोमोन नोंबो दंफायोमोन मा होनखो नोंबो दंफायोमोन नोंखौथ' जों नुवाखै आं एकदम फुङावनो ओंखारलांदों आङो खामानि दङ नालाय बेनिखायनो नाथाय आं बिसोरजोंनो ज' दंफायोमोन आङो हांग्रि मन्दिरजों थाफादों अमा राजाया हारसिं उन्दुदों हाबाब सानस्रि सना मा एसा अनो नों आंखौ आं दिनैसो मिन्थिदों नोंनि अननायखौ हाय सानस्रि आं सरि सानस्रि आं नोंखौ बिराद दुखु होयो रायजो राजाफोर फिसाफोरा नंगौ खोथाखौनो बुंदों मानो होनबा बै सानखालि सोमस्रिया बिसोरजोंनो दंफायोमोन आंबो मिथिगौ नाथाय नोंथांमोना रावबो आंनि खोथाखौ मानिनाय नङा नालाय आं बेनिखायनो जेबो बुङाखैमोन काहानियावथ' बेबायदि टुइस्ट गैयामोन माथो मानो टुइस्ट ओंखारबोखोब्रा बिदिसो जाबाय मा खोथाया जोंनोथ' खोन्थानांगौमोन ना नंगौ रायजो राजाफोर बै दिनखालि सोमस्रियानो दङमोन बिसोरजों औ जोंसो मालायनि खोथा लानानै दसेनो साना हौवानो दों खारलांसिगोन बेनिफ्राय जोङो उदिस लाया मा लाया जों बे खामानियाव बारजोमसिगोन जोङो खामानिया मामोन सैथोआ मा जों बेखौ बिजिरालासिनो जों गावनि मेगनजों नुनायखौसो जों हसा साननानै लायो माने सैथो साननानै लायो आन्दोआव मा जाखुमादों सैथोआ मामोन जों बेखौ बिजिरनानै नाया जों जेखौ नुयो बेखौनो लोगो जों जाज खालामो बेनिखायनो गोबांनि सुबुंफोरा बेबायदिनो गाज्रि जादों गोबाङानो बेबायदि गाब्र'नांदों जोंनि नंखाय बिजिरनायावनो बेनिखायनो जों सैथोखौ प्रुफ मोनबासो फोरमान मोनबासो जों बिजिरनानै बेबायदि खामानिखौ जों आखायाव मावनो थाखाय लानांगौ आरो थारैनो खोथाया सैथो जोङो मिथिया हसिया आथुर बिथुर बिजिरब्रबनानै होसिगोन उनावहाय बै गाज्रि फिथाइफोरखौ बे इनोसेन्ट गथ'फोरासो मोनजासिगोन जाय दाय गैया जेबोखौनो खालामाखै बिसोरसो थैजासिम अराय सम बिसोरसो भुगिबाय थानांसिगोन खस्थ' मोननांसिगोन बिदिबा दायनिगिरिया सोर जोंनो नङा होमबा जोंनो दायनिगिरि मानो होनोबा सानै गथ'नि जिउखौ जोंसो बरबाद खालामना होनाय जादों मिथिया उसिया दाय गैया मा गैया बेनिखायनो जों जेब्लाबो फोरमानखौ नायग्रोनांगौ जेब्लाबो बिजिरग्रोनांगौ मोजाङैनो थान्दा दिमागै जों बेबायदि गरम बेबायदि जोङो बिजिरोबा जों मालायनि दायखौल' दाय होननानै नुयोब्ला बिराद खहा दङ जोंनि खहा गैया जानो हागौ नाथाय बिथांमोननि गथ'फोरनि खहा जानो हागौ बेनिखायनो जों जेब्लाबो दायखौ बिजिरग्रोनांगौ बिजिरखांनानैसो जोङो फिथाइखौ होनांगौ आरो मा फिथाइ मोनथाव नङा होमबा जाबाय खिन्थु मिन्थिला नोंसाना फिसालाया एसेबाबो बाराखा मिन्थिबाय सिख्ला एदावनायखौ बिराद खोनाबाय थाखायो आङो बेनिखायनो हनै सिख्ला सासे फैदों बेखौनो जों हाबा होगोन मिन्थिबाय जों हांग्रि मन्दिरजों हाबा होआबाबो बे दासो गार्लफ्रेन्ड होननायजों बेजों जों हाबा होथारगोन मानो होनबा अमा राजानि आखला बांद्रायबाय आंनि हाबा साला दासो बे हाबानिफ्राय बारग'हां जानायावनो आरो मोनसे गैलालै अमा राजा मा जाबावगोनलै